हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर आङो भिडिअखौ दिनैसो लाबोलायबाय आरो दिनैनि भिडिअआ मोनसे निउज कन्टेन्ट जानाय नङा, ओरैनो जास्ट फेमिलि ब्लग बायदि बानायनो नागिरदों आङो। दा बाहाय आंहा माखासे समनि आंखाल नालाय आं दा बिदिनि थाखाय नोंथांमोननो आङो निउज कन्टेन्टखौ होथ'नो हायाखै आरो होथ'नो हानाय जाथ'नाय नङा। साननैसो उनाव आं ट्राइ खालामगोन माने भिडिअखौ लाबोफिननो निउज कन्टेन्टखौहाय। दा जिखुनु जाया दिनैहाय आङो नोंथांमोनजों आंनि डिटेल्सखौसो नोंथांमोननो आङो फोरमायनो नागिरदों। बेनो जाहैबाय रायजोफोर आङो मा मावो आरो आंनि वाइफआ मा खालामो, ओमफ्राय बिनिफ्राय आं बहा थायो ना न'आव थायो बे आरोखि। थ' बेनो जाहैबाय रायजोफोर आंहा न'खरा ओरैबायदि मोनसे गोरिब, बा आंनि न'खरा बिराद गोरिब। आंहा माने सोलिनो बहुद थान जायो न'खर सोलिनायावहाय आरोखि ना। दा बिनि थाखायनो आङो गुबुन रायजोआव थांनानै आं खामानि मावहैयो। आङो नोंथांमोननो खिन्थादों माने आं लाजिया, आंनि नंगौखौ आं खोन्थानानै लागोन। रियेलिटिया आंना मा, आंनि रियेलिटि लाइफआ मा नोंथांमोननो खोन्थानानै लागोन आरोखि। आङो गुबुनाव थांनानै गुबुन रायजोआवहाय आङो जिखुनु जाया खामानि मावो, नाथाय आं एक्जेक्टलि नोंथांमोननो आं बेखौ खिन्थानाय नङा जे आं मा मावहैयो, नङा होमबा। जिखुनु आं मावहैयो आरोखि, आं खामानि मावहैयो। बिदिनो जा गरसे गरनै मोनो बेजों आं न'खर सोलियो। आरो जोंहा न'खराव साबेसे दं होनोबा, जोंहा न'खराव जोङो बिसि फिसाय, बिनिफ्राय गथ' सानै दङ, हिनजाव फिसा गोजा। दा सासे देरसिना बिबै बिबौनाव थानानैहाय स्कुल फरायगासिनो दङ, क्लास 7 मोन क्लास 7आवहाय। ओमफ्राय जोंहा दुइसिना जाहैबाय दा KG 2आव हाबगासिनो दङ। दा नैबे आंनि असे अनजालि बिसि, दा बे आंनि हिन्जावानो बे दुइसिन दानि KG 2 फरायनायखौ स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामो आरोखि। बेनिफ्राय न'खराव जा एसे एनै खामानि दङ बिथांजोआनो मावजोबो आरो, जोंहा रावबो गैया। ओमफ्राय आंथ' बिदिनो बारा गोबाव थाया, न'आवहाय फैयो थाङो आरोखि ना। बेनिफ्राय आङो नै दाख्लै बावैसो आं न'आव सफैदोंलाय, गोबाव जायाखै। दा आङो सानबेसे थानाय जागोन बिनि डिटेल्स गैया, बुंनो हाया। न'खराव माखासे खामानि दङ, बे खामानिफोरखौ फोजोबनायनि उनावसो फिन आरोबाव थांफिननांगौबा थांफिनगोन आरोखि। थ' गोसोआ सानदोंमोन जे जोंहा BTC इलेक्सना एप्रिल दानाव जाबाय थायोमोन नालाय, दा एप्रिल दानाव जायोब्ला आङो BTC इलेक्सनखौबो थुनो मोनलांसिगौमोन सानदोंमोन आरोखि। नाथाय दाथ' जोंना मामाया डिक्लेयार होदों जे सेप्तेम्बरावसो जागोन। दा सेप्तेम्बरबाथ' बहुद दंबावो। आरो पलिटिकेलनि बागै नोजोर होयोबाथ' आथिखालाव गोबां दान्थे बिदान्थे जालायगासिनो दङ। आरो जोंहा गोदान पलिटिकेल हान्जाबो जोनोम जाबावबाय। मा इसारा लानो नागिरदोंथाय जोंना BTCनि इलेक्सननि थाखाय जे पलिटिकेल माबाया आरोखि ना। थ' जिखुनु जादोआ रायजोफोर, आं दिनै नोंथांमोननो आंनि फेमिलिनि बागै आं डिटेल्स होबाय। बेनो जाहैबाय आंनि असे अनजालि बिसि, मिथिबायना। दा बेखौल' बुंहरदो रायजोफोर, जों सानैनि गेजेरावहाय जरा जुलिया माबायदि, नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदो। जों समायलायोना समायलाया, समायलायाबा मारैहाय मानि थाखाय समायलाया दे। थ' रायजोफोर, आङो भिडिअखौ गोबाव खालामनो लुबैला। आं बिदिनो साननैसोआ जास्ट फेमिलि ओरैनो ब्लग टाइप आं भिडिअखौ लाबोबाय थागोन। आङो निउस कन्टेन्टखौ लाबोनो हाथ'नाय नङा। आङो ट्राइ खालामगोन साननै सानथामनि उनावहाय, जाहाथे आंबो निउस कन्टेन्टखौ लाबोनो हायो। थ' बेनो रायजोफोर, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ अनसायोब्ला जाहाथे माने आंबो गोजौ बा आपग्रेडाव थांनो हायो, बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय जे नोंथांमोना मदद खालाम, हेफाजाब हो। बेखिनि रायजोफोर, आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नो लुबैबाय। स' थेंक इउ फर वाचिं। जै बर' हारिनि बाय।
बाय बाय लावदो Bye.